खुलुमबाय। कामाख्या मन्दिराव अम्बुबासि मेला जादों आरो बे मेलायाव गोबाङानो सिन्दुर फानदों, माला फानदों। बेबायदिनो गोबाङानो मन्दिरजों सोमोन्दो थानाय मुवाफोरखौ अम्बुबासि मेलायाव फानदों। नाथाय बे मेलायाव जायफोर मुस्लिम हौवाफोर आरो मुस्लिम आइजोफोरा सिन्दुर, माला आरो मन्दिरजों लोब्बा थानाय मुवाफोरखौ फानदों, बेबायदि मुवाफोर फानग्रा मुस्लिमफोरखौ फाननो होआखै आरो जेराव फानदों बे जायगानिफ्राय होखार हरनायखौ जोङो नुनो मोनदों। गुवाहाटीयाव जानाय अम्बुबासि मेलायाव बेबाराव मुवा फानग्रा मुस्लिम आइजो आरो मुस्लिम हौवाफोरा कामाख्या मन्दिरनि कमिटिजों होखार हरजानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो जाय मुस्लिम आइजोफ्रा सिन्दुर फानदों, बिसोरखौ सिन्दुरखौ जगमाव ला होननानै बुंदों आरो जुदि लायाब्ला बे जायगायाव फाननो मोना आरो बेनिफ्राय थां होननानै बुंदों। मानोना नोंसोरो सिन्दुर लाया आरो नाथाय नोंसोरो सिन्दुर फानदों, बेयो माब्लाबाबो जानो हाया होननानै कामाख्या मन्दिराव थानाय कमिटिफ्रा बुंदों। आरो बेयाव थानाय जेसेबांखि मुस्लिम आइजोफोर आरो लोगोसे हौवाफोरा मन्दिरनि मुवाफोरखौ फानदों, बेबायदि फानग्रा गासैखौबो होना हरनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो लोगोसे मैया सासे मुस्लिम आइजोआ इस्लाम धोरोमखौ नागारनानै सानातान एबा हिन्दु धोरोम नाजावबाय। बिथांनि मुङा जाबाय साइदा रेहमान। बिथाङा थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो गावनि न'आवनो हिन्दुफोरनि फुजाखौ होबोबाय थादोंमोन होननानै बिथाङा बुंदों। दा बिथाङा मैया अपेनलि हिन्दु धोरोमखौ खुलुमना दिन्थिनायखौ जोङो मैया नुनो मोनदों। बिथाङा दा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमनो नागिरदों। आरो लोगोसे जार्मानि हादोरनि आइजोफोरखौबो खाफालाव फोथा लानानै अम्बुबासि मेलायाव रंजानायखौ जोङो मैया नुनो मोनदों। आरो लोगोसे जार्मानिनि आइजोआ बुंदोंदि बिथाङा बे मेलाखौ जोबोद मोजां मोनो होननानै बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बे गुवाहाटीयाव थानानैनो बिथाङा हिन्दी लेंगुवेजखौबो बिथाङा सोलोंबाय। आसामाव जापाननि प्राइम मिनिस्टार सानाय ताकाइचि बिथाङा फैनो गोनांमोन, नाथाय दा बिथाङा आसामाव फैलिया। बिथाङा निउ दिल्लीयावसो 1 जुलाइ खालार खालि फैनानै इण्डिया आरो जापाननि गेजेराव जानो गोनां सामिटखौ लानानै बिथाङा निउ दिल्लीयाव फैगोन। आरो बे सामिटआव इण्डिया आरो जापाननि गेजेराव बिजनेसखौ लानानै एग्रिमेन्ट खालामगोन, सिकिउरिटिखौ लानानै एग्रिमेन्ट खालामनाय जागोन आरो लोगोसे टेक्न'लजिखौ लानानैबो एग्रिमेन्ट खालामनाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। आरो बेबायदिनो गोबां आयदाखौ लानानै लोगो नांनानै खामानि मावनो थाखाय इण्डिया आरो जापाननि गेजेराव एग्रिमेन्ट खालामनाय जागोन। बे सामिट एबा मेला निउ दिल्लीयाव जागोन। आसामावसो जानो गोनांमोन, आसामनि गुवाहाटीयाव जानो गोनांमोन, नाथाय सिकिउरिटिखौ लानानै गुवाहाटीयाव जानो गोनांखौ केन्सेल खालामनाय जाबाय होननानै जोङो मैया मिथिनो मोनदों। मैया नर्थ इस्ट गेस डिस्ट्रिबिउसन company limited NEGDCL आरो गेल इन्डिया लिमिटेडनि गेजेराव गेस साप्लाइ खालामनो एग्रिमेन्ट खालामबाय। मैयासो फार्स्ट टाइम आपार आसामाव दिहुनजानाय नेचारेल गेसखौ नर्थ बेंकआव साप्लाइ खालामनो थांखि लानायखौ जोङो मैया नुनो मोनदों। आसामनि साहाथिं थानाय अदालगुरि जिल्लायाव साप्लाइ खालामनाय जासिगोन, सनितपुर जिल्लायाव साप्लाइ खालामनाय जासिगोन, बिश्वनाथ, लखिमपुर आरो धेमाजि जिल्लायावबो बे गेसखौ साप्लाइ खालामनाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। आसाम सरकारा मैया थांखि लादोंदि बेबारनिफ्राय आबाद मावग्रा फोथारावबो फिसा फेक्टरि आरो सलार पावार प्रजेक्टफोरखौ बानायनो हासिगोन होननानै आसाम सरकारा मैया पारमिसन होबाय। आगोलाव आबाद मावग्रा जायगायाव एबा हायाव फेक्टरि बानायनो सरकारनिफ्राय पारमिसन लानो गोनां जायोमोन। दा पारमिसननि गोनांथि गैलिया होननानै जोङो मिथिनो मोनदों। जायफ्रा आबाद मावग्रा जायगायाव फिसा फिसा फेक्टरि बानायनो सानदों, बिथांमोना बानायनो हासिगोन। आरो लोगोसे आसाम सरकारा बुंदोंदि आसामाव दा प्राइभेट इउनिभारसिटि आरो प्राइभेट स्कुलफोरखौ बानायनो हासिगोन। मानोना प्राइभेट स्कुल आरो लोगोसे प्राइभेट इउनिभारसिटि बानायनो थाखाय गोबां हा आरो गोबां रांनि गोनांथि जायोमोन। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला गामि ओनसोलाव प्राइभेट स्कुल खुलिनो थाखाय 5 बिगा हानि गोनांथि जायोमोन एबा 5 बिगा हा दङ होननानै दिन्थिनो गोनां जायोमोन आगोलाव। नाथाय बेखौ खमायनानै दा 3 बिगा हा दङब्लानो प्राइभेट स्कुल गामि ओनसोलाव बानायनो हासिगोन होननानै आसाम सरकारा मैया थांखि लादों। आरो लोगोसे टाउन ओनसोलाव दा 1 बिगा हायावनो स्कुल बानायनो हासिगोन। बेबारनिफ्राय आसाम सरकारा हाखौ आरो रांखौ खमायना होबाय। थांनाय मंगलबारै हरनि 12 रिंगा 30 मिनिट सम जानाय लोगो लोगोनो गुवाहाटीनि बिजनेसमेन गौतम बरुवा बिथाङा गावनि हिन्जाव करबि बरुवा बिथांनि बार्थडेखौ। कुमार भास्कर बार्मा फ्लाइअभाराव खुंनानै एरेस्ट खालामजानो गोनां जाबाय। मानोना बे फ्लाइअभारा मोनसे पाब्लिक लामा आरो बे पाब्लिक लामाखौ ब्लक खालामनानै गोजा कारपेट बनानै लामा गेजेराव बिथांमोना बार्थडे खुंनानै पुलिसजों हमजानो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। पुनेयाव थानाय लहागाट फर्टआव गिथावना जाथाय जादों। केतान आगरवाल बिथाङा 26 बोसोर बैसोनि आरो बिथाङा सासे बिजनेसमेन। बिथांजों सिया गयाल मुंनि सासे आइजोखौ जुलि खालामना होनो नायनाय जादोंमोन आरो बिसोर सानैनि न'खराबो जुलि खालामना होनो रेडि जाबायमोन आरो लोगोसे आइजोआबो रेडि जादोंमोन। नाथाय आइजोहा गुबुन मोजां मोननाय हौवा दङ। आइजोआ बिजनेसमेनजों जुलि जानो गोसो गैयामोन। बेनिखायनो आइजोआ गावनि मोजां मोननाय हौवाखौ लानानै आरो बिजनेसमेनखौ लानानै सियाया गावनि बार्थडे दं होननानै प्लेनिं खालामनानै बिथांमोना बार्थडे खुंनो थाखाय बिथांमोना फर्टआव थाङो आरो बे गोजौ फर्टआव बिजनेसमेनखौ लांनानै मोजां मोननाय हौवा आरो हिन्जावा लोगो नांनानै गाहायाव बिजनेसमेनखौ नारख्लायना हरो, जायनि जाहोनाव बिजनेसमेना गोजौनिफ्राय 400 फुट, 400 फुट गोथौआव गोग्लैहैनानै थैनो गोनां जायो। आरो बेबायदि खालामनानै मोजां मोननाय हिन्जावसा आरो मोजां मोननाय हौवासा बिथांमोना बे बिजनेसमेनखौ बुथारो। बेनिखायनो जायफ्रा गुबुन हिन्जावखौ नायनो थांगोन, बिथांमोना मोजाङै सोंना लानाया मोजां, मानोना सोरनिबा थाखाय सोरबा थैनो गोनां जायो। बानारासिनि गंगा दैमा गेजेराव नाव लांनानै नावआवनो दाउ संना जादोंमोन, बेनि उनाव बियार लोंदों। बेबायदि गंगा दैमायाव दाउ संना जानाय, बियार लोंनाय भिडिअ'आ भाइरेल जानायनि उनाव नावआव रंजाग्रा बाजोन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामबाय। हमजानाय सुबुंफोरनि मुङा जाबाय दीपक कुमार, अजय सानि, अरुण कुमार सानि, अनुराग निषाद आरो राहुल सानि। बिसोरनि बैसोआ 25 बोसोर बैसोनिफ्राय 32 बोसोर बैसोनि जागोन। जोंनि इन्डिया हादोराव जेराव हिन्दुफोरनि मन्दिर दङ, दैमाफोर दङ आरो जेराव हिन्दुफोरनि इसोरनि जायगाफोर दङ, बेफोर जायगाफोराव सेन्देल गाननानै हाबनो मोना, दैमाफोराव जानाय लोंनाय खालामनो मोना। आरो लोगोसे जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला जोंनि इन्डिया हादराव जायफ्रा दाउ जुनारफोरखौ बुथारगोन एबा दाउफोरखौ बुथारनानै बेफोरखौ जुदि ससियेल मिडियाफोराव आपल'ड खालामोब्ला नोंथाङा एरेस्ट खालामजागोन। आरो लोगोसे ससियेल मिडियाफोराव मालायनि फट' एबा भिडिअ'फोरखौबो पारमिसन लायाबासिनो आपल'ड खालामनो मोना। बेनिखायनो गाव बुथारनाय दाउ, ना, जुनार आरो हिन्दुफोरनि गोथार जायगायाव जानला मोनला खालामोब्ला नोंथाङा एरेस्ट खालामजागोन, बे गेरान्टि। बेनिखायनो साबधान जा, मानोना गंगा दैमायाव दाउ संना जानायनि थाखाय आरो बियार लोंना दिन्थिनायनि थाखाय साबा सुबुंफोरा एरेस्ट खालामजानो गोनां जानायखौ जोङो मैया नुनो मोनदों। इन्डियानि 65 जन सुबुंफोरा पद्मश्री बान्था मोननो हाबाय। बेनि मादावनो आसामनि साबा सुबुंफोराबो पद्मश्री बान्थाखौ मोननो हादों। बिथांमोननि मुङा जाबाय कबिन्द्र पुरकायास्था, बिथाङा पाब्लिक एफेयारनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। बिथाङा सासे बिजेपिनि लिडार आरो सिलचरनिफ्राय बिथाङा खेबथाम लकसभानि एमपि जानो सुबिदा मोनदोंमोन। बेनि उनाव दङ नुरुद्दिन एहमद, बिथाङा आर्टनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। बिथाङा नलबारिनि। डक्टर जगेश तिउरि, बिथाङा एग्रिकालसारनि थाखाय बे पद्मश्री बान्थाखौ मोननो हादों। बिथाङा सासे सेरिकालसार साइन्टिस्ट। पखिला लेकटिपि, बिथाङा आर्टनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। बिथाङा कार्बि आंलंनि फक सिंगार। बेनि उनाव दङ हरिचरन सयकिया, बिथाङा आर्ट डिपार्टमेन्टनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों आरो बिथाङा सात्रिया डान्सबो फोरोङो। थांनाय 4 बोसोरनिफ्राय 2026 मायथाइनि मार्च दानसिम आसामनि मानसिफोरनो आसाम सरकारा 16,640 कौटि रां ट्रेन्सफार खालामना होबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। 16,640 कौटि रां आसामनि 1 कौटि 82 लाख सुबुंफोरनो ट्रेन्सफार खालामना होनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे रांखौ खायफा मानसिफोरा अरुण'दय स्किमनि गेजेरजों मोननो हादों आरो खायफा निजुत मयना स्किमनि गेजेरजों मोनदों आरो खायफा जिबन अनुप्रेरणा स्किमनि गेजेरजों मोननो हादों आरो खायफा प्रि मेट्रिक स्कलारशिपनि गेजेरजों मोननो हादों आरो गुबुन गुबुन स्किमनि गेजेरजों बे रांखौ आसामनि मानसिफ्रा मोननो हादों। 4 बोसोराव आसाम सरकारा आसामनि 1 कौटि 82 लाख सुबुंफोरनो 16,640 कौटि रां दिनैसिम ट्रेन्सफार खालामना होबाय। 2026 मायथाइनि मार्च दानसिम 4 बोसोरनि। बोसोरनि गेजेरावनो 16,640 कौटि रां ट्रेन्सफार खालामना होबाय। नाथाय बे रांखौ मोननानै जोंनि आसामनि 1 कौटि 82 लाख सुबुंफोरा मुलाम्फा जानो हादोंना हायाखै, बेखौ जोङो उनावसो नुनो मोनसिगोन। खायफा मुलाम्फा जादों आरो खायफा मुलाम्फा जायाखै। खायफा मोनदों आरो खायफा ओरैनो जादों आरो खायफा मोनदों बे रांखौ खायफा मोजां खामानियाव बाहायदों। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो। Thank you.